खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो दिनै जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशना दाफुंनाया 6 मान्थ जाबाय आरो बे 6 मान्थनि गेजेराव जों मा खामानि मावबोफों बेफोरखौ जों जयै सावरायनो थाखाय दिनै फार्स्ट एग्जिकिउटिभ इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि फार्स्ट सेन्ट्रेल एग्जिकिउटिभ बेयो आरो बे एग्जिकिउटिभआव बयबो जिल्लानिफ्राय जोङो डेलिगेट्स मोननो हादों आसामनि खना खनला जेसेबां जों बर' थागिबि मानसिफोर बिसोर फैदों बिथांमोना सासेबाबो नुजाथि फैदों जों जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जों बेवहाय मोनफ्रोमबो जिल्लानि जा प्रब्लेम दङ बे प्रब्लेमफोरनि सायाव जों गुवारै सावरायबाय आरो बिथांमोननि जा रिपर्ट बिथांमोना गोबां रिपर्ट लानानै फैदोंमोन सोरबा जिल्लायाव सोरनोबा समस्ति नांबावो सोरनोबा जिल्लायाव माने मा होनना बुङो बे भिलेज नटिफिकेसननि खोथा गासैखौबो जों गुवारै सावरायबाय दा मोनफ्रोमबो जिल्लाया मोनफा समस्ति बारायनाय खोथा बुंदों सोरनोबा नाङा सोरनोबा नांगौ बिदि जों सावरायबाय आरो खायसे जिल्लायाव जोंहा ओरैबायदि समस्या जादों बर' मिडियाम स्कुल दङ नाथाय दा बेवहाय फोरोंगिरिनि आंखाल आरो स्टुडेन्टनि आंखाल बेफोरबायदि गोबां जेंना मरिगाव जिल्लायावबो मोनसे बर' मिडियाम स्कुल दंमोन एलपि स्कुल बेयो दिनै मिरु जिर' होननानै जों खोनानो मोनबाय बिथांमोना जोंनो फोरमायबाय बेयो थें माने जाबाय बेफोरखौ नायनांगौ आरो गोबां जायगायाव बर' मिडियाम स्कुलाव हारसा टिचार्स एपइन्टमेन्ट बा बर' राव रोङै टिचार एपइन्टमेन्ट होनायखौ जों खोनानो मोन्दों बेफोरबायदि जों बिराद माने दुखुनांथाव माने खौरांफोरखौ जों जिल्लाफोरनिफ्राय मोननो हादों आरो दस्रा आरो चराइदेउ डिब्रुगड़ तिनसुकिया बेफोर जिल्लायाव बिथांमोना बर' राव सोलोंनायनि थाखाय जोंनाव बर' शिक्षा केन्द्र बर' सोलोंनाय राव सोलोंनाय स्कुल बिथांमोना बिदों दुखु फोरमायदों बिथांमोना आरो बिथांमोना मोनसे साहसबो लादों जे जोङो नंगौ जों बर' राव बावगारबाय जों बर' हारि बावगारबाय नोंथांमोनजों थांफानानै जों लोगोसे जों बर' जातिनि थाखाय जों मोजां खामानि मावलांगोन आरो नोंथांमोना जोंखौ फोरोंनांगोन होनना बिदि बुंदों नोंथांमोना दिनै गिबियै जिथुनाखि आरो दिनै बेयो जोंहा एक्सुवेलि मा जों फार्स्ट जेला बे आफादखौ दादोंमोन बेवहाय सेन्ट्रेल कमिटि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभआव गोबां जोङो सोद्रोमा मोननो हायाखैमोन दा जों जेला जिल्ला बेरायबाय अब्ला गोबां गोदान दैदेनगिरि बिथांमोना गोसो गुदुं जानानै फैनाय बिथांमोनखौ जों दिनै बे फार्स्ट एक्जिकिउटिभआवनो जों अटटेकिं होबाय बिथांमोना माने अटटेकिं मोनाखैमोन बेखाय जों दिनै बेयाव फोजोबजोब्बाय आरो दिनै सावरायमेला जोंहा गाहाय आलासि होननानै बुङोब्ला जोंहा सावरायमेल हिसाबै जोंहा आफादगिरियाथ' दंखायो बेनि बायदिनो एडभाइजारफोरा दङमोन जोंहा बिखेसथ' आलासि हिसाबै जोङो दिल्लीयाव थानाय सासे बर' इन्टेलेक्सुवेल नब कुमार बर' बिथांखौ जों सावरायमेलाव लिंहरदोंमोन आरो बिथांनिफ्रायबो जों मोजां बिथोन मोननो हादों बेथ' जोंनि जेंनाखा जोंनि जोनोम जानायनि थांखियानो बेफोरबायदि जेंनाफोरनि थाखायनो जों जोनोम जानो गोनां जादों दा जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ जों बुंस' हाया दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया दिनैसिमबो BKWCआव हाबाखै BTRआवबो हाबजोबाखै दा बिथांमोना खेलिमेलियाव दङ ना BTC ना BKWC बिब्दि दङ आरो बेफोरबायदि जिल्लाफोरखौ जोङो वेलकाम खालामदों आरो बिथांमोननि जानानै जोङो थाबैनो मेम'रेन्डाम इसु खालामगोन गभर्नमेन्टखौ आरो मोनफ्रोमबो जिल्लानि जा नटिफिकेसन भिलेज नटिफिकेसन आरो कन्स्टिटिउन्सि नटिफिकेसन बे गासैखौबो जोङो मेम'रेन्डामनि गेजेरजों जोङो फोरमायगोन BKWCनि थाबै जुदि मावफुंबा बे बिराद मोजांनि बाथ्रा बर' जातिनि डेभेलपमेन्टनि थाखाय बे मोजां खौरां जागोन आरो जों बेखौ हास्थायो मानो होनबा दानि इन्टारिम बडिया खुनु खामानिनि नङा बेखौ जास्ट गभर्नमेन्टआ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट बे भिलेज नटिफिकेसन कन्स्टिटिउसन बेफोरनि थाखाय बिथांमोना दाना होदोंमोन बेथ' 6 मान्थनिबो बारा जालांबाय 3 इयार्स जालांबाय बे जुदि थाबैनो जुदि इलेक्सन जायोबा जों UBPFनि जानानैथ' जोंथ' पलिटिकेल जोङो आफाद नङा गतिके जोङो सोरजोंबा रायज्लायजोबनानै जोङो बे हाबाफारियाव आवगायलांगोन आरो दानि BKWC बुंनो सानो बे बाजेटनि खोथाखौथ' बयबो मिथिजोब्बाय जे 13.5 लाख 50 लाख बे बाजेटआ BKWCनि थाखाय बारा बाजेट नङा बे बाजेटखौ एक्सुवेलि बर' जातिनि कालचार हारिमु डेभेलपमेन्टनि थाखाय आसाम सरकारा बुंनानै हरखादों बेयाव बाहायनायखौ जोंथ' माबादि जों जिल्लायाव थांबाथ' रावबो जोंनो देखायनो हायाखै दिनैसिम बहा मा मावदों सोरबाफोर मोनसे मोननै माबा बाथौ थानसालि बहाबा लामा दथा बनायलाबायनायखौ नुदों
बे फान्डखौ एक्सुवेलि बर' जातिनि डेभेलपमेन्टनि सार्थआव बाहायनांगौ जेराव बर' मानसि दङ बेयाव बाहायनांगौ आरो बे BKWC काउन्सिला अनलि फर बर' बेखायनो बर' मानसिफोराल' बे सुबिदाखौ मोननांगौ जाहाथे PWD रास्ताफोरखौ बानायलाबायनानै जोंनि बर' जातिनि थाखा फैसाफोरखौ फोजोबनाङा PWDनि सार्किट हाउस बानायनानै जोंनि थाखा फैसाखौ फोजोबनाङा बर'नि बाथौ थानसालि बानायनांगौ बर'नि धोरोमनि थानसालि बानायनांगौ बर' गामिनि लामाखौ बानायनांगौ बर' गामिनि सोरबा राजुहुवा कमप्लेक्सफोरखौ बानायनांगौ आरो बे सरकारि PWफोरनि खामानिफोरखौ जों मावनो गोनां खुनु खोथा गैया आरो बेफोरबायदि मावनायखौसो जों नुनो मोन्दों बेयाव जोङो दुखु फोरमायनाय दङ देखो बे BTR पिस BTC माने बड' पिस एकर्ड बेवहायनो बे दिल्लीयाव रायलायनो गोनां खोथाया जोबनांगौमोन एकर्ड जाखांनायनि उनाव रायलायनांगौ जेबो खोथा थायामोन दिनै एकर्ड जानानै दिल्लीयाव थांफिननो गोनां जानाया बे बर' जातिनि मोनसे फेलर बर' जातिया फेलर जाबाय होननानै जों सानो मानो होनब्ला मोनसे एफा गिदिर एकर्ड जाय एकर्डआ दिल्ली सरकारजों जानाय बे एकर्डआ जाफुङैनि थाखाय मावफुङैनि थाखाय दिनै दिल्लीयाव आरोबाव थांफिननो नांनाया बे एसे माने दुखुनांथाव खौरां दा हयथ' बेवहाय गाफिलिटि जा मावनांगौ खामानिफोरखौ हयथ' जोंनि आगोलनि जा EBPO बा दा सोरखार EBPOनि जा माने BKWCनि जा सोरखार बिथांमोना मोजाङै मावफुंनो हायाखै सम सुबिदायै बिथांमोना खामानिखौ मावनो हायासै लेट जाबाय डिले जाबाय दिनै इलेक्सन फैबाय रायजोफोरजों गाज्रि मोनजानो गिनानै बिथांमोना दिनै दिल्ली सरकाराव थांनानै रायलायफ्लांनानै देखायदों जों बेखौ थोंजोङै नुहुरो आरो बेयाव जेबो फिथाइ गैया बेयो जोंनि गाफिलिटि माने जोङो दिनै 3 इयार्स जालांबाय काउन्सिल दानाया दिनैसिम इन्टारिमाव दङ बे 3 इयार्सआव जोङो बै जा एकर्डनि खामानि बे खामानिफोरखौ जोङो मावफुंनो हानांगौमोन नाथाय बिथांमोना दिनै इलेक्सन फैनायखाय फिथाइ मोनथों बा मानसिफोरा मोजां मोनथों होननानै रायलायनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेखौ आं बुंखाबाय जों इलेक्सन जुदि फैब्ला बे इलेक्सनखौ जोङो दस्रा रोखोमै जों सावरायगोन जोंथ' डाइरेक्ट पलिटिकेल आफाद नङा जों डाइरेक्ट इनभल्भमेन्ट जानो हाया बेखौ समा बुंगोन आरो समनि थिननायाव जों मावलांगोन सोरजों थानानै माबायदि मावगोन बिथाङा नोंथांमोनजों माबाफोर सोमोन्दो लादों जों आफाद दानायखौ बिथांमोना गासिबो मिन्थिगौ BJP सरकारा मिन्थिगौ आल आसामनि मानसिफोरा मिन्थिगौ बिथांमोना जोंखौ मालाबाफोर उदिस लाहरो मानो बिब्दि जाखो अब्लाना जों बुङो जोंहा गांनाय उखैनाय गोबां दंबावो बर' जातिनि खामानि मावनांगौ दङ आफाद मोनसे दायोब्लानो जे इलेक्सन गेलेनानै सोरखार सालायगोन बे नङा आफादफोरा गुबै थांखि गोबां थायो जोंहा दा बर' जातिया गोग्लैसोनानै दं बे गोग्लैसोनाय हारिमुआवनो जा कालसारावनो जा फरायनायावनो जा गासै बिथिङाव गोग्लैसोनाय दं दा बिथांमोनखौ जों बोखांफिननो थाखाय मोजाङै सोलिलांनो थाखाय जों बर' हिसाबै बुहुमाव सिनायथि होलांनो थाखायसो जों बे आफादखौ जोनोम होनाय जादों बेनि गाहाय जाहोनानो जाबाय गाफिलिटि माने मावनो रोङैखाय बिथांमोना 13 कौटि 50 लाखनिख्रुइ बांसिन थाखा मोननो हायाखै अथ'बा बिथांमोना आसाम सोरखारजों मोजाङै जिरायनानै रायज्लायनो रोङाखै नङाब्ला आसाम सोरखारा बिथांमोनखौ मोजाङै गनायाखै बेफोरबायदि फिथाइनि थाखाय BKWCखौ आसाम सोरखारा मोजाङै गनायाखै बेनि थाखाय 13 करोड़ 50 लाखजोंनो थगायजाबाय थादों बिथांमोना डिमान्ड होनांगौमोन बिथांमोना बुंनांगौमोन दा बे 13.5 लाख जिथु बाथ्रा 13.5 करोड़ जिथु बाथ्रा बे बाथ्रायानो जाबाय बे इन्टारिम काउन्सिलथ' बिथांमोना आसाम सोरखारा बुंखादों इन्टारिम काउन्सिलाव जोङो बाजेट बिदि बाराया जुदि इलेक्सन जायोब्ला इलेक्सन जानानै फुल फ्लेजेड जायोबा 100 कौटि 200 कौटि जि फैयो बेखौनो मोनगोन होनना बिथांमोना फोरमायदों बेबायदि आरो